आं एवखांजोब्बाय आरो गासिबो मेथाइफोरखौ आङो नै संख्रि एसे होबाय ओमफ्राय सिनि एसे ओमफ्रायो थाव आरो रिफाइन थावखौ एसे लुनानै होबाय आरो ओमफ्राय आङो बेखौ सिगांग्रो मोजां लगायग्रोबाय ओमफ्राय लगायनानै बिनि उनाव आङो दैखौ एसे एसे होनानैसो लगायगोन आरो माने खेबसेनो होबाथाय बारा जानो हागौ बा बांद्राय जाबाथाय आरो लावद्राय जाबाथाय जानाय नङाना ओंखायनो आङो एसे एसे होनानै लगायलांबाय आरो ओमफ्राय लोगोफोर आङो मा मेथाइ एवनानै जानो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जोबजासिम नायलांबाय थाबानो नुनो मोनगोन दायो आङो नै आटाखौ मोजां नानानै ओमफ्राय खोबनानै दोनथ'सिगोन आरो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आंनि दिनैनि भिडिअआ दा माने बेलासि आरो आङो माने मेथाइ बानायनानै जानो नागिरदों आरो मेथाइ माने पुरि आरो आङो आटाखौनो बिदिनो सिनि संख्रि लगायनानै पुरि बानायनानै पुरि एवनानै जानो नागिरदों आरो बेलासिबाय नालाय दा टाइमा 4:30 जाबाय आरो बेलासिबाथाय मेथाइ जानो लुबैयोना ओमफ्राय आङो भिडिअ बानायैयाबो गोबाव जाबायमोन नालाय ओंखायनो सानबाय दिनैहाय मोनसे भिडिअ खालामनोसै होननानै ओंखायनो भिडिअबो जासिगोन ओमफ्राय आंहाबो मोनजासिगोन आरो ओंखायनो आङो दिनैहाय माने बेखौनो शेयार खालामनो नागिरबाय नोंथांमोनजों आं पुरि एवनानै जानो नागिरनायखौनो आं किटचेनाव फैदों माने एक्चुअलि आङो आटाखौथ' दहायनो नानानै दोनखादों आङो सिगाङावनो भिडिअखौ होखाबाय नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आटाखौ आङो नानानै खोबनानै दोनबाय आरो आरामसे बिदिबा माने नरम जायो आरो बिदिबा माने जानायाव जुदि नानानै एसे मा होनो 15-20 मिनिटसो बिदि खोबहाबनानै दोनोबा मोजां नरम गुरै जायो आरो ओंखायनो आङो नानानै खोबनानै दोनबाय ओमफ्राय दायो बानायनानै एवनानै जानोसै नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नरम जाबाय ने बेखौ एसे नाबावनोसै आं फिसा फिसा बानायगोन आरो रिफाइन हरबाय आं नै
नै मोनजोब्बाय आं एवखांजोब्बाय आरो गासिबो मेथाइफोरखौ पुरिखौ माने आथाजोंसो बानायनाय नालाय ओरैनोथ' बिदि पुरिफोरखौ परथाफोरखौ माबाजोंसो मैदाजोंसो बानायोना ओमफ्राय आं आथाजों बानायनाय बांद्राय एफाग्राब माने मोजां जायाखै आरो थेवब्लाबो ओरैनो जानो लुबैनानै बानायनाय नालाय बेलासिखौ जानो लुबैयोना जानला मालाबाबो बानायलाबायनानै जाबाय आरो जानोसै माबायदि मोनखो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै कमेन्टआव हरदो कमेन्टआव खिन्थाहरदो गोथाव नुगोना नुवाखै मोजां नुगोना नुवाखै आरो मोजां माने ओरैनो जानला मोनला न'आव जानो लुबैनानै बानायलाबायनानै जादों नालाय मोजां न'आव जायो आरो सिनि संख्रि नांगौआनो जाबाय मेथाइ मोनजानाय बायदि मोनबानो जाबाय आरोना आंना बिदि साहा गोथाव फुदुंनानै लोंसै आरो दायो थेंक्स फर वाचिं एभ्रिवान गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामना होदो शेयार खालामदो ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानै फैनायबा अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो आंनिया माने चेनेलानो साबस्क्राइबारानो बारायनो रोङा मा होनो भिडिअआबो बेक टु बेक आगारनाय जाया नालाय आंनिया एक्टिभ थानाया बिराद खम माने ओंखायनो मोनाखोमा साबस्क्राइबारफोरखौबो ओमफ्राय बिदिनो नोंथांमोनहाबो एसे हेल्प खालामलायदो आरो बयबो नुनानै चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामना होदो होमबासो भिडिअबो आगारनो माने गोसो जायो आरो इन्टारेस्ट मोनो थ' बिदिबा दिनैनि थाखाय बेखिनियानो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय